चिराङाव फिन हाग्रानि मैदेरनि उदखार हरखाब हाग्रानि मैदेरनि गाग्लोबफैबाय थानाया चिराङाव थारैनो हुदा जानो हमबाय। चिराङाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायखौ लानानै गिख्रंथाव थासारि सोमजिदों। चिरांनि रुनिखाता हालामाव फिन हाग्रानि मैदेरा गाग्लोबफैनानै न' आरो मन्दिर खहा खालामलाङो। थांनाय हराव हाग्रानि मैदेरा जाग्रा आदार नागिरनानै चिरांनि रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय देवस्रि दुम्ब्रुथला गामियाव फैना मन्दिर आरो गोबां सुबुंनि न' बां खहा खालामलाङो। मिथिनाय बादिब्ला गोबां हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनानै लांदां खालामनायनि जाउनाव जाग्रा आदार गैयै जानायखाय हाग्रानि मैदेरा गामि ओनसोलफोरावनो फैना खान्थाल, थालिर, माइ आबाद बायदि बायदि जानो नागिरफैयो आरो बेयावनो सुबुंफोरनि आबाद न' बां खहा खालामनानै गालाङो। दानिया फै मैदेरजों गाग्लोबजानाय गामिनि रायजोफोरा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि। ডাঙর বাবু জঙ্গলের হাতি তো তার ঘরটা আমার ভাঙাই দিয়েছে। তারপরে ও কাপাসের টোপলা আছে ওইটা লয়া ভেন্ডি বাড়িতে ফেলাই দিয়েছে আর মশারদানি টোপলা আছে ওইটা লয়া ফেলাই দিয়েছে। এটাই হয়েছে। হাতী আইছিল আহা টাইমত এনেকৈ 12টা মান টাইমত আহাতে তো আমাৰ ঘৰত দাউৰি আহিছিল। আহাতে তো মই খেদাইছোঁ এই লামাৰ দাউৰাইছে। লামা জুই লগাৰ পাছত জংঘলত গৈছে আমাৰ বল ফিল্ডত যাই কিনে আমাৰ মন্দিৰ তন্দিৰ ভাঙাই মূৰ্তি বাহিৰ কৰি দিছে। বাহিৰ ভাঙাই চিঙাই পেলাই দিছে আৰু মন্দিৰো ভাঙাইছে। তাৰপিছত অলপ দেৰি থাকাতে দিছে উত্তৰ ফালে। এইখিনিয়ে ছাৰ। মানুহ মাৰা নাই? মানুহতো মাৰা নাই। আমিও যাব নাপাৰোঁ, ভয় লাগে। হাতীটো একটাই আছে। আমি হাতীটো কিয় গাঁৱত আহে ভাবোঁ তাৰ মানে তাৰ খোৱা জাগা নাই। চব জংঘলবিলাক চব মানুহবিলাক দখল কৰিছে, তাত থাকিব জাগা নাই। এইকাৰণে তাৰ পেটৰ ভোগত ক'ত খাম ক'ত বেৰাম বুলি গাঁৱত আহে বুলি আমি চিন্তা কৰোঁ আৰু তাৰতো পেটটো ডাঙৰ না, কাৰ ঘৰ ভাঙাম কাৰ। আজিকালিতো ভয়তে কল গাছবিলাক চব কাটি দিছে মানুহবিলাক, দিন অত্যাচাৰ কৰে, ঘৰ ভাঙায়। এইকাৰণে ধান চাউল বিচাৰে বিচাৰে খাম বুলি নিমখ বিচাৰে। এইটোৱে আৰু কি তাই আহিবৰ কাৰণে মন কৰে আৰু বস্তুটো খায়। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360